बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि कुकुर कुत्ता बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय दिन बे थांगोन फैगोन माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो ओमफ्राय आरो होसोगोन होसोनायाव ओइ बर' जाथि कुत्ता कुकुर बेनोल' रावा आरो बेबायदि साफा जायफ्रा नाखि एन्टि ससियेल एन्टि एबसु एन्टि हारिनि मानसिफोरखौ बेबायदि इउटुबारफोरखौ जोङो खुनुरुन आरो जों जायगा होनाय जानाय नङा बिथांमोनखौ जोङो बाध्य जायोबा जों होसोनोबो बाध्य जागोन। खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली जाय रिपिट खालामफिननो सानाखैमोन आं उफाय गैया खालामफिननांसिगोन मानो होननानै बुङोब्ला माखासे फरायसा आफादफोरनिनो माखासे गोख्रों मावथि मानगोनां दैदेनगिरिफोर बिथांमोननिनो माखासे राव आं एसे बुंग्रोनि बिनि उनाव बिथांमोननि रावखौ आं सोनानै होगोन आं बिथांमोना मा बुंदोंमोन बबे आनसलिकनिथाय बिथांमोना आं बेखौ बुंनो रोंला बिथांमोना बुंदोंमोन गोनां जायोबा होसोनोबो गोनां जागोन एन्टि ससियेलनि बाथ्रा बुंदों ओमफ्राय गुबुन बाथ्रा बुंदों बिथांमोना जाय बाथ्राखौ दिनैहाय फरायसा आफादनि दैदेनगिरिनि खुगानिफ्राय खोनाया आरो बिथांमोना बर' रायजो राजाखौनो लानानै बिथांमोना मोनसे फरायसा आफाद एज ए हल बर' जाथिखौनो लानानै मोनसे आफाद होनबा दिनैहाय आं बेखौसो बुंनो लुबैदों बिथांमोना बुंदोंमोन जे बे खोथाया जाहैबाय मा नैबे एनिथिं एमजेनि बाथ्रा दे बे समाव बिथांमोना जुदि एनिथिं एमजेखौ बुंदोंबा बिथांमोननि बाथ्रा बाव एज ए जाथि हिसाबै बिखौ होसोनोबो गोनां जानो हागौ थिगैयासो होसोनो हागोन आं मानिबाय होसो बावहाय बादा गैया अफ्रिखौबो बु बादा गैया नोंथांमोना अनलि बर'जों हागोन गुबुन हारिजों हाया जुजिनो हाया खोथायावबो हाया नोंथांमोना जुजिनो बे रोखा बाथ्राखा थ' जायखिजाया बाथ्रायाखौ आं नैबेखौ बुंनो लुबैदों जों दाखालि साननैसो सिगां रनिखाथानि थानानि सिङाव थानाय रेन्जार ना बिथाङा मा होनना बुंदों टाइटेला खिन्थु तालुकदार दे खोनानो मोनदों जों नामखौ आं खोन्थाथ'ला तालुकदार टाइटेलनि बे तालुकदारा थांनानै बे हादानाव थांनानै एज ए हल जाथिखौनो लानानै बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना बेखौ होसोनायनि खोथाखौ मानो बुंनो हायाखै नैबे खोथायावसो एसे फैदों बिथांमोना तालुकदारजों बर' बिमानि बाथ्राखौ बुंनायखौ जों फोथायनांगोन आरो जोंनि बर' मानसिया जोंनि बर' हारिया रावखौबो थगायनो रोङा सिदा सिदि बाथ्रा बुङो आं जुदि सोरखौबा माबा मोनसे गाज्रि खोथा बुंहैदोंबा बियो सैथो बाथ्राखौ बुंगोन आरो जुदि सोरबाया जुदि थांनानै बुंहैयोब्लाबो बियो सिदा बाथ्राखौ बुंगोन बियो मालाबाबो फोलानो बा थगायनो नंखाय बाथ्रा बुंनो रोङा हाजारजननि गेजेराव दजनसोआ नंखाय बाथ्रा बुंग्रा थानो हागौ येस आं मानिदों बेखौ खिन्थु दिनै बै बर' आइजोनि सिगाङाव बै सासे तालुकदारा रेन्जारा थांनानै मा बाथ्रा बुंहैदों गाज्रि लेंगुवेज एज ए हल जाथिखौनो बर' जाथि काटिम माबा माबि हेन टेन ना बर' जाथि नोंसोर बेफोरबायदि बायदि रोखोम एक्स वाइ जेड बाथ्रा बुंदों नोंथांमोना मालाबा बै सुबुंफ्रा थांनानै मालाबा उदिस लाहैदोंना आरो मा बाथ्रा बुंमारदों बर' रायजो राजानि खाथियाव जिरायनानै मालाबा खबर लाहैफेरदोंना जानो हागौ नैबे रनिखाथानि आनसलिकआ थांदों जानो हागौ जाय सुबुङा दाखालि गोनां जायोब्ला होसोनो ओंखारलायनाय बिथांमोननि आनसलिकआ थांनानै मालाबा उदिस लाहैदोंना आं नैबेखौसो एसे सानखांबाय थादों जों बर'जोंबा बा होसोनांगौ बुनांगौ जुगुमनानै थानानै लामायाव बुख्रुबनांगौ बहाबा बिल्डिंआव सोनानै रावखौबो खोन्थालायै आंनो माबा मरेल पुलिस जागोन बुगोन हेन टेन खालामगोन बा बेफोरबायदि खालामनो हायो सोरबा दैदेनगिरिफ्रा थांनानै सोंहैदोंना बे बर' बिमानि दुखुथिया गाबनाय न'खराव गसंहैदोंना खोनानो मोन्दों जाय मानसिया दिनै बे गामियाव रेन्जारखौ
एसेब्लाबो साजा होनानै हरनाय जाय मानसिया दिनै स्टेटमेन्ट होनाय बेखौ दिनैहाय थानायाव हरदोंनो थिग আছে आं मानिबाय बेखौ थानायाव हरबाय खिन्थु जेलाव हरबाय होनना खोनानो मोनदों खिन्थु दा बेखौ थांनानै बे गामियाव थांनानै माबाफोर उद्दिस लाहैफेरदोंना बे समावहाय होसोनोबो गोनां जानो हागौ होननाय बै सुबुङा थांनानै उद्दिस लाहैदोंना बै सुबुंनि आनसलिकआ थांदोंना जानो हागौ रनिखाता थानानि खाथियाव थानाय आबसु आनसलिकफ्रा थांदोंबो जानो हागौ बिथांमोना मोजाङै खबर लादोंबो जानो हागौ खिन्थु आं बे सुबुंखौसो बुंदों दै सिदा सिदि बाथ्रा सोगोन बर' हारिनिफ्राय एरख'नोबो गोनां जानो हागौ एबसुखौ माबा मोनसे सोरबाया सोंखारियोब्ला माबा मोनसे होसोनोबो गोनां जानो हागौ बाथ्रा बुंनाया बै गामियाव थांनानै होसोहैनो हादोंना बा बुङै उद्दिस लाहैनो हादोंना नोंथांमोना जाथिखौनो हारियानो जोंजोंनो दङ होननानै सानना लानायफ्रा मालाबा खबर लाहैदों नामा आं बेखौसो एसे मोनथिनो लुबैदों थ' जुदि बावहाय बै सुबुंनि बिखायाव नांदोंब्ला बे नांदोंसो बे बिनि बाथ्रा खिन्थु नैबे बाथ्रायाव गोबां साननो गोनां जादों खुगायाव फैनो माने सिंनिफ्राय माखासे बाथ्राफ्रा कयेकथा बाथ्राफ्रा ओंखारनो नागिरो हमथासो बुंनो गोनां बायध'ता जादों थ' बिदिब्ला बिथांमोननि बाथ्राखौनो सिगांनो एसे होग्रोनानै होगोन आं ससे बिनि उनावसो बाथ्राफोरखौ बुंलांगोन मा बाथ्रा बुंदोंमोन बै सुबुंफ्रा जों गावजों गाव ना होसोलायनो जुगुमलायनो बुनो मानो बेखौ हायो गुबुन हारिया जुदि नोंखौ माबा मोनसे थ्रेटेनिं होयोब्ला मालाबाबो जेबो बुंहैनो हाया आरो हानायबो नङा जों गावजों गाव बेफोरबायदि जुगुमलायबाय थाबा एरख'नांगौ होसोनांगौ होनलायबाय थायोब्ला जेबो खामानि जानाय नङा बिटिआरआवहाय जेसेबां मा मोनबोदों बेखौबो जों मोननाय नङा मानोथो दिनैनि दिनाव साथाम साब्रै गाहाम सासे आइजो गथ'खौ आइजो नंबावालाय उन्दैसोबाव बे खुदियाखौ दिनै सानै साथाम रेप खालामदों बेफोरनि सायाव मानो जेबो बुंनो हायाखै मा खालामदों आंथ' हारसिं दिनै बुंगोन थांना उद्दिसबो लाहैगोन खिन्थु दिनै जोंनियावहाय बेसेबां दल संगठनफोर दं बेफोरो मालाबा थांनानै उद्दिस लाहैदों नामा आंना खोथाफोरा बिदिसो ओरैनो स्टेटमेन्टआव थिफुदला बाथ्रा बुंबाय थाबाबो जानाय नङा दा जों बेफोरखौ नायोब्ला दा जों बर'खौ दावहाजों बा आन्दलनजों बा माबा मोनसेजों दावहायाव मालाबाबो फेजेननो हाया दै बर'खौ डेन्जार गाज्रिसिन होननानै बुङोबा फोजोबस्रांनो हागोन होननानै बुङोबा पलिटिक्सआनो बर' जाथिखौ बर' हारिनि माखासे मोननांगौ मोन्थायफोरखौ कयेकथा जिनिसखौ ना जाखिनि मोननांगौ बेफोरखौ फोजोबलांगोन सोर फोजोबगोन पलिटिसियानफोरानो माब्लाबाबो बिटिसिनि ना दैदेनगिरिफ्रा बै जायगायाव आसि थुनानै गोरा बाथ्रा बुंनो हाया बावहायसो गोरा बाथ्रा बुंगोन थ' जेखियानो जादोला सोरनावबा जुदि बिखायाव सु हाबदोंब्ला क्षमा बिनाय थाखाबाय दे थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि एबसुनि सायाव गाज्रि बेबायदि नानांथारि इन्टेनसनेलि बेबायदि ब्लेम खालामनाय लाजि फोनांनाय इनसाल्ट खालामनाया बिराद गिदिर मोनसे जातिनि सुथ्रु जातिनि बियो मोनसे बेसेबांबा गिदिर माने एनिमि होननानै जों बुंनो हायो ससियलिस्ट बे सासे समाजनि बे सासे एनिमि समाजनि सासे सुथुर जातिनि सासे सुथुर जोंनि इन फिउचारनि सासे बिथाङा सुथुर बेनिफ्राय बुजिनानै लानांगौ जे माखासे कन्टेन्ट खालामनायाव एबसुआ जेबो बुंनांगौ गैया नोंथांमोना बेसेबां खामायनानै जादों जोंहा बुंनांगौ गैया दिनैबो दङ जोंनि गेजेराव माखासे इउटिउबारफोर जायफ्रानाखि एबसु बायदि आफाद माहारि आफादफोरखौ सोंखारि थाखा आरजिग्रा माखासे मानसिफोर दङ बिथांमोना सांग्रां जानाया मोजां नोंथांमोना दिनै मा मावथों एबसुआव बुंनो गोनां जेबो गैया नाथायबा जुदि एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि जेंसि सारोब्ला एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि हाब्रु सारोबा बेखौ खुनु बदे आरो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा आरो बेबायदि नाबां जाबां बेबायदि कन्टेन्ट लाबोनानै बेसेबांबा गिदिर माहारि आफाद एबसुखौ सोंखारिनाय आरोबाव सेकेन्ड टाइम नुयोबा बे खोथाया आलादा जागोन जों दिनै बेनो लास्ट एन्ड फार्स्ट वार्निं जे जोङो खुनु बदे एबसुआ जिरायना थानाय नङा बाव आनसलिकनिल' बाथ्रा गैया इउनिटनिल' बाथ्रा गैया जोंनि गासै गामियाव फरायनाय फरायसाफोरनिफ्राय लानानै जों गासिबो एबसु
आरो बेबायदि साफा साफा जायफ्रा नाखि एन्टि ससियेल एन्टि एबसु एन्टि हारिनि मानसिफोरखौ बेबायदि इउटुबारफोरखौ जोङो खुनुदिन आरो जों जायगा होनाय जानाय नङा बिथांमोनखौ जोङो बाध्य जायोबा जों होसोनोबो बाध्य जागोन।